खोन्थानानै रावखौबो मोना, गोमालांब्लाबो रावबो बावगारनो हाया। माखासे समफोरा गोसोआव ओरैबायदि थालाङो, जायखौ बावगारनो सानब्लाबो बावगारनोनो हाया। सोरखौबा मोजां मोननाया जोबोद गिदिर बान्थासो, आरो सोरनिफ्रायबा अननाय मोननाया जोबोद गिदिर मान सन्मान। नोंनि खुसियाव बैसोरसो लोगोआव थागोन जायखौ नों आंगो सानगोन, नाथाय नोंनि दुखुआव नोंजों बैसोरसो थागोन जाय नोंखौ आंगो सानगोन। आयनायानो नोंनि साबसिन लोगो, मानोना जेब्ला जों गाबो बियो माब्लाबा मिनिया।